हेलो फ्रेंड्स खुलुमबाय आंनि बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव फिन खनसेबाव गासैखौबो बरायदों आसा खालामो गासैबो मोजां दं होननानै दा फाइनाली आं लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे जोबोर मोजां लेटेस्ट आपडेट लाना फैदों बेनि जाहैबाय एग्रिकालचारावहाय गोबां पस्ट फैगासिनो दङ कामिं स्टन जागासिनो दङ गासैबो प्रसेसा जाजोबखाबाय दा बावैनो एप्लाइ जासिगोन अनलाइन एप्लाइ जागोन बियो बेखौ होनदों अनलाइन जागोन आरो बेनि एप्लाइआ जाहैगोन आगस्टआवनो जागोन होननानै बुंदों आगस्टआव फैनाय लोगो लोगोनो बेनि एप्लाइआ जासिगोन दायो खुनु माने अफिसियेल पेजआव नोंथांमोना नागिरबाबो नुनाय नङा बिनि अफिसियेल आपडेटखौ मात्र बेवहाय होनदों मोनसे भिडिअनि गेजेरजों होनदों एबा टुइटारनि भिडिअ होदों पस्ट खालामदों बिथां सारा बुंदों आरो लोगोसे मैया प्रेस कनफारेन्सआव मिडियानि गेजेरजों बिथाङा डिक्लेयार खालामबाय जे गोबां टाइपनि पस्ट दङ थ' बेवहाय मोननै डिपार्टमेन्टनि पस्ट दङ आङो नोंथांमोननि गेजेराव लाबोगोन भिडिअनि गेजेरजों आङो प्रुफ लाना फैदों थ' बेनिखायनो आसा खालामो भिडिअखौ नायलांजोबगोन होननानै आरो लोगोसे चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला लेटेस्ट गभर्नमेन्ट जब आपडेट मोनोब्ला आंनि चेनेलावहाय साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै सेलेक्ट अल होना लाबानो जाबाय आरो लोगोसे हायोब्ला नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे बयबो मिथिनानै एप्लाइखौ खालामनो हायो मिनिमाम क्लास 8 पास जानाय लोगो लोगोनो ग्रेड 4आव एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे गोबां मोजां मोजां पस्ट दङ 10 पास 12 पास आरो लोगोसे ग्रेजुवेटनि आरो लोगोसे इन्जिनियारिं स्टुडेन्टफोरनि थाखायबो जोबोर मोजां मोजां अफिसार लाइननि पस्ट दङ थ' जोङो नायदिनि दायो अफिसियेल आङो मोनसे भिडिअ प्रुफ देखायनो नागिरदों बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलां गासैखौबो स्टेप बाय स्टेप नायलांबासो नोंथांमोना बुजिलांजोबगोन आरो लोगोसे कनफिउज जानाय नङा आङो बुंखाबाय सिगाङावनो जे बेहाय अफिसियेल आपडेट फैथ'वाखै खिन्थु बिनि प्रसेसा गासैबो जाजोब्बाय डिपार्टमेन्टआव गासैबो सावरायनाय जाजोब्बाय दा आं बेनिखायनो आसा खालामदों भिडिअखौ नायलांजोबगोन आरो लोगोसे गासैबो जबनि लेटेस्ट आपडेटखौ आंनि चेनेलावनो सिगाङावनो मोननाय जागोन बेनिखायनो चेनेलखौहाय लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोसे गोदानै फैदोंमोनब्लाबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दानिया जों थांदिनि टुइटाराव थ' बिथाङा टुइटारनि गेजेरजों पस्ट खालामदों जे गावनि माखासे बिबुंथिखौ लाखिदों मैया मिडियानि गेजेरजों आङो दायो थांदिनि बिथांनि टुइटाराव उथुल बर सारनियाव दा फाइनाली फैबाय आङो बिथां उथुल बर सारनियाव फैबाय बेवहाय होनदों बिथांमोना मैया मोनसे प्रेस कनफारेन्सनि गेजेराव मिडियानि गेजेरजों बुंबाय आरो जे दा बावैनो बेनि एपइन्टमेन्ट्सखौ होनाय जासिगोन बेवहाय मोननै टाइपनि पस्ट दङ बिथांमोना सावरायनाया प्रसेसा जाजोब्बाय होननानै बुंदों थ' बिथांमोना एपइन्टमेन्ट्स होनो थांगासिनो दङ गोबां पस्टआव थ' बेवहाय होनदों भेरियास पस्ट दङ नङा होमब्ला बे जाबाय बिनि आन्दाराव जाहैबाय एग्रिकालचार मोनसे दङ नै बेवहाय एग्रिकालचार नुनो मोन्दोंना आरो मोनसेया जाहैबाय भेटेरिनारि थ' नोंथांमोना मोननै डिपार्टमेन्टआवहाय मावनो मोनसिगोन मोननैयावबो ग्रेड 4 दङ थ' गोबां पस्ट दङ आं नोंथांमोननि गेजेराव जिथिया माने अफिसियेलि आपडेट फैगोन पस्ट लायै पस्ट आं अब्लानो आरोबाव भिडिअ खालामगोन थ' बेनिखायनो चेनेलखौहाय भिजिट खालामबाय थाबानो जाबाय आरो लोगोसे साबस्क्राइब खालामबानो जाबाय थ' गिबियावनो आंनि चेनेलाव गोबां माने भिडिअ मोनबाय थागोन लेटेस्ट जबनि अब्लानो नोंथांमोना मिथिनो मोनगोन दा फैदिनो जोङो दा बेहाय होनदों माने गासैबो एपइन्टमेन्ट्सखौहाय थाबैनो होनाय जागोन होननानै बुंदों थाब माने देग्लायनो होगोन आरो थ' दाख्लैनो आं बुंखादोंमोन मोनसे भिडिअआव बिनि जिथियानोखि आसाम गभर्नमेन्टनि एप्लाइ जादोंमोन गासैबो एग्जामा नर्मेल जाबानो एप्लाइ जासिगोन आरो बिनि एपइन्टमेन्टखौ डिसेम्बराव एबा नभेम्बरावनो होगोन होननानै बुंदों थ' दानिया जों थांदिनि बे अफिसियेल मोनसे भिडिअ आं देखायनो नागिरदों अब्लानो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन नैबेवहाय बुंदों बिथाङा टुइटारनि गेजेरजों होनदों आङो देखायनो लाबाय थ' नोंथांमोना नायलांबानो जाबाय बेवहाय बिथां सारा बुंदोंमोन আৰু ভেটেৰিনেৰী ডিপাৰ্টমেণ্টত থাৰ্ড গ্ৰেডত 31টা ফিল্ড এছিষ্টেণ্ট 224টা ফ'ৰ্থ গ্ৰেড এইটো ডেইৰী ফ'ৰ্থ গ্ৰেড 86 আৰু গেজেটেড অফিচাৰ আছে 17টা এইখিনি আমি যিমান সোনকালে পাৰোঁ আমি নিযুক্তি দিয়াৰ কাৰণে ইতিমধ্যে আমি প্ৰক্ৰিয়া আৰম্ভ কৰিছোঁ
थ' फाइनालि लोगोफोर बिनि एप्लाइआ जासिगोन दा बावैनो जागोन माने प्रसेस जागासिनो दङ गासैबो कमप्लिट जाखाबाय माने स्टार्टेड जाबाय आरो प्रसेसआ बेवहाय बुंखादों बिथांमोना एग्रिकालसारावहाय दा बावैनो फैथारसिगोन ग्रेड 4आव आरो लोगोसे गोबां टाइपनि पस्ट दङ आरो भेटेनारि दङ जोबोर मोजां मोजां पस्ट दङ बेनिखायनो आसा खालामदों भिडिअखौ मोजां मोनबाय होननानै आरो लोगोसे आंनि चेनेलावहाय गासैबो आपडेटखौ मोनबाय थागोन बेनिखायनो भिजिट खालामबाय थाबानो जाबाय आरो लोगोसे गोदानै फैदोंब्लाबो चेनेलखौहाय मोजां मोनदोंबा लाइक खालामनो दाबाव आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो थुनानै लादो आरोबाव आङो दा बावैनो मोजां मोजां पस्टनि आपडेट लाना फैगासिनो लोगोसे आङो भिडिअखौ बेवहायनो फोजोबबाय